हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनै मैना बुंबर सावथुननि सायावनो सुंद' आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मैना बुंबर सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर दायो नोंथांमोना नायनो एक्साइटेड जाना दंमोन मैना बुंबर सावथुननि पार्ट 8 स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादों दे मैना बुंबर सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ माब्ला रिलिज होगोन आरो मानो थाबनो रिलिज होआखै होननानै स' फाइनालि लोगोफोर जों मैना बुंबर सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ थाबैनो नुनो मोनमारबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर सोर बे मैना बुंबर सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ नायखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर भिडिअआ माबायदि जादों आरो गोसोखौ नायनानै माबायदि मोनदों ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मैना बुंबर सावथुना पार्ट 8 आवनो जोब्बाय दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना पार्ट 9 नायनो होनब्लाबो मोननाय नंला दे लोगोफोर मानोना लोगोफोर मैना बुंबर सावथुना पार्ट 8 आवनो जोब्बाय दे लोगोफोर थ' लोगोफोर सोर दासिमबो जुदि बे मैना बुंबर सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलावहाय थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बे लिंकजोंबो थांनानै भिडिअखौ नायहैनो हागोन दे स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर जाहाथे आंबो बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हायो दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे मैना बुंबर सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो